सासे सिख्लाखौ लानानै उन्दुनानै थानाय, उन्दुनानै रायलायनाय, उन्दुनानै लोंलायनाय बेफोरबायदि भिडिअ देखायो। ओरैबायदि डेन्जार मानसि बेनिफ्राय लाख लाख भिउ बेनि भिडिअआ ओरैबायदि भिउ जायो। लोगोफोर जय हिन्द। लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय खिबु सोमावनानै थाफ्लि सोमावनानै मोसाब्लासो भिडिअआ भिउ जायो। मानि थाखाय? गासैबो रायजो राजा मानसिफोरानो मिन्थिखाजोबगौ। उन्दैनिफ्राय लानानै गिदिरसिम मिन्थिजोबखागौ। मानि थाखाय? खिबु थाफ्लि आरो बिखा दिन्थियां खालामनानै गुसुं गुसुं ड्रेस गाननानै इउटुब भिडिअ खालामनानै देखायब्ला मानि थाखाय भिउ जायो गासैबो मिन्थिखाजोबगौ। थेवब्लाबो जोङो दिनै बेनि सायावनो बाथ्रा सावरायगोन। आरो सोरबाया आंखौ गाज्रि मोनग्राफोरा बुंनो हागौ, बे उमुखखौनो बुंलायबाय, बेखौ बुङाबानो बेया जाया। बिदि नङा। दिनै देशआवनो बेफोरबायदिखा। देशआवनो बेफोरबायदिखा। अब्ला जोङो बेनि सायाव बाथ्रा सावरायगोन। लोगोफोर, जोंहा दा आलफ्रेदाया बाहेर देशआव गिदिंनानै जोबोर भिडिअ बानायनानै देखायगासिनो दङ। जोंनि थाखाय जोबोर मोजां। आंथ' सानफ्रोमबो नायो आलफ्रेदानिखौ, फैबानो नायो, लाइभआवबो थायो आङो, कमेन्टल'सो हरा, कन्टिनिउ थायो आं लाइभ फैबाबो सम मोनबानो। बेनिफ्राय आलफ्रेदानि भिडिअआ सोरबा 1 लाखनिबो सायाव भिउ जादों, सोरबा 1 लाखनिबो सिङाव, सोरबा 50,000, 30,000, 40,000 लासिबो दङ। बेनिफ्राय जोंहा आलफ्रेदाया दाखालिबावै मोनसे बाथ्रा बुंदों, जों इसेबां खस्थ' खालामब्लाबो माने भिउआनो जाया, नाया, साबस्क्राइबखौनो खालामनो नागिरा। नोंगौ, सैथो बाथ्रा। नाथाय आलफ्रेदायाबो मिन्थिखागौदि जोंनि भिडिअआ मानो भिउ जाया। आदा आलफ्रेदाबो मिन्थिखागौ। मानो होनब्ला आदा आलफ्रेदा सासे PhD खालामनायनि मानसि, बे मिन्थिखाजोबगौ मानि थाखाय भिउ जाया। अब्ला जों दिनै बेनि सायावनो रायज्लायगोन। लोगोफोर, दा आं सानफ्रोमबोनि गस्ला गांसे गोसोमनि माइक, सेम जायगायाव आलायो, गस्ला गांसे, सेम लकेसन। आंबो मिन्थिखागौ आंनि भिडिअ मा दं आरो मा गैया। जायफोर बा हाजारा नायो, आं सानो बै हाजारा आंनि थाखाय माने आंखौ बिसोरो इम्परटेन्ट सानो। माने आंखौ बिसोर सानो जेम्स हादानि भिडिअ जों नायोब्ला मायबा मोनसे सोलोंनो मोनो। बा सोरबा नायदावनानै नायदावै मा जालांखो, जेम्स हादानियाव माथो बेफोरबायदि बाथ्रा बुङो, बेफोरबायदि माने सोरनिबा गोसोखौ जों बोनो हादों। नाथाय जों गासैनिबो गोसोखौ बेफोरबायदि वालाव थानानै बे सानफ्रोमबो गस्ला गांसे, बे माइक गांसे, हाफ पेन्ट गांसेजों जोङो रावनिबो गोसोखौ बोनो हाया। अब्ला जों दिनै बेनि सायावनो बाथ्रा सावरायगोन। लोगोफोर, आङो दा नोंसोरनाव मोनसे कुइसन सोंग्रोनोसै। मेल आरो फेमेल। दा मोनसे लामा दङ, लामानि 30 मिटार गोजानाव सेंग्राफोर दङ 7 साबासो। बेनिफ्राय 2 फेमेल फैदो, सिख्लाफोर थांदो 2, लामाजों थांदो आरो 7 साबासो सिख्लाफोर। बेनिफ्राय सेंग्राफोरा बिसोरखौ नुबाय बा नायबाय माने सिख्ला फैदो नायबाय, नंगौना नङा? सिख्ला फैबाथ' नायखाथारो। सोरबा नायालासिनो थायो नामा? नायखाथारो। बा बिसोरखौ नुयो बा नायो, जायखिजाया आरोना। अब्ला बै फेमेल, बै सिख्लाफोर थांनायाव बै सेंग्राफोरा दि बिसोरखौ नायदो बा नुदो ना, बिसोरनि बागै सावरायदो सिख्लाफोरखौ नुनानै, बेयो मा नेचार नामा? बे मिथिंगाजों सोमोन्दो दङ नामा? सिख्लाफोर थांबाय थानाय समाव दि सेंग्राफोरा नाहरदो, माने नाहरखायो, बेबो नंगौना नङा? सोरबा सासेयाबाबो नुग्रोनानै मा गासैबो नायनाय जायो। बे अब्ला बे सिख्लाफोरखौ नायनाया मिथिंगाजों सोमोन्दो दङ नामा? बे नेचार नामा? प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव सोर मा सानो, नेचार बा नेचार होननानै लिर। सोर मा सानो प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट। अब्ला जोङो सावरायनोसै दा खिबु सोमावब्लानो मानो नायो। दिनैनि दिनाव सोरबा सिख्लाया बिखा देखायहां खालामनानै गुसुं ड्रेस गाननानै थास' बिथ्रिजों थास' आथिंजों अमा बेदर मायबा मायबि ना गोरानजों संनाय देखायब्लाबो माने गुसुं गुसुं गानोब्ला, ओमफ्राय बै सिख्लाया गोदै राव बुङोब्ला बे भिडिअआ भिउ जायो। मानो? बेयाव मा दङ गासैबो मिथिगौ, एट्राक्सन, नंगौना नङा? मानसिनि गोसोखौ बोनो हानाय। बेनिफ्राय सासे सिख्लाया गुबुन जायगायाव थांनानै गुसुं गुसुं गाननानै बिखा देखायहां बा थाफ्लि गिदिर देखायनानै दामि ड्रेस गाननानै देखायगोन, बेखौ मा गासैबो नायगोन। सोर नायगोन? सेंग्रायाबो नायगोन, इसे उन्दैयाबो नायगोन, सिख्लायाबो नायगोन, बोरायाबो नायगोन, बेखौ आदा बयगाबो नायगोन। मानो होनोब्ला बेनि भिडिअआ मा मायबा मोनसे दङ, एट्राक्सन, माने बेनि माबाया जोंनि गोसोखौ बोनो हादों, इन्टारेस्टिं दङ, बोनो हानाय मायबा मोनसे मा मोजां मोननाय, गोसोखौ बोनो हानाय, गोसोआ मोजां मोननाय मायबा मोनसे दङ। बेनि थाखायनो मा बै सिख्लानि भिडिअ जेबो गैयाब्लाबो
बेनि भिडिअखौ मानसिफोरा मा थांनानै नायहैयो सिख्लाफोराबो नायबोयो सिख्लाफोरा मानो नायो सिख्लाफोरा मा नायगोन ड्रेसनि थाखाय नायगोन माबायदि ड्रेस गानदो माबायदि थाबायदो माबायदि सेन्देल गानदो माबायदि देलायदो सिख्लाफोरा बेखौ नायगोन बेनिफ्राय मा दा सिख्लाफोरा दिनैनि दिनाव जाय जायनियाव फैसा गोनांफोर गासैबो सिख्लाफोरखौनो बुङाखै आं गासैबो सिख्लाफोरा आंखौ गाज्रि मोना जाय जायनियाव फैसा दङ आरो गासैबो फैसा गोनां नङा सोरबा सोरबा सक थायो दिनै बलिउडनि एक्ट्रेसनिफ्राय आं जागायनोसै दिनै बलिउडनि एक्ट्रेसआव राखि सावन्त गावनि पार्सखौ सार्जारि खालामदों नोंसोर मिथिगौ मिथिगोना मिथिया गोबां बलिउडआवनो हलिउडआवनो गोबां फैसा गोनां सोरबा सक गोनांफोरा गाव माने गावखौ गावनि सेहेराखौ मोजां देखायनो थाखाय मा खालामो दिनैनि दिनाव मा खालामो गावनि सेहेराखौ मानसिफोरनि सिगाङाव मोजां देखायनो थाखाय मा खालामो सार्जारि माबायदि सार्जारि खालामो नोंसोर नुदोंना सोरनियाबा गुस्थिया फिसाबा गिदिर लुथुब खालामो हद नुनाय गावखौ सोरबा गुस्थिया गिदिरबा गुस्थिखौ फिसा खालामनो हायो गुस्थि गिदिरखौ माबायदि खालामो नोंसोर नुदोंना नुवाखै नोंसोर इउटुबाव नायना मोनसे चेनेल दङ सार्जारि खालामनायनि इउटुबाव इंलिसफोरनि माबायदि सार्जारि खालामो हानानै जेल सोयो गन्थं फिसा खालामो नोंनि ब्रेस्टखौ आं डाइरेक्ट बुंनोसै नोंनि ब्रेस्टखौ हानानै जेल सोयो ओमफ्राय गिदिर गोजौ बोखांनानै दोनो बेनिफ्राय नोंनि थाफ्लिखौ हानानै जेल टाइपनि बुस्थु थाफ्लियाव हानानै सोजोबो आसरित बेनिफ्राय सोरबा सोरबा सिख्लाफोरा मा खालामो दा गावखौ समायना नुथो होननानै माने एट्राक्शन मानसिनि गोसोखौ बोनो हाथो होननानै सोरबा बेफोरखौ बानायनानैबो दिनैनि दिनाव इउटुब भिडिअ बानायो गोबाङानो मानसिनि गोसोखौ बोनो हानाय खालामनानै सोरबाया भिडिअ बानायग्राबो दङ भिडिअ बानायो दिनै सहज बाथ्रा नङा थाफ्लिखौ हानानै थाफ्लिखौ जेल बायदि सोनानै थाफ्लिखौ दुगांखाम स्टाइल खालामनानै गिदिङो आसरित ना नंगौना नङा खानायाबो दिनैनि दिनाव मा खानाय एसेबाबो बेखौ पार्मानेन्ट सोनो हानाय जाबाय खानायखौ बबाव जराय जों मिथिया दा खानायखौबो पार्मानेन्ट खालामनो हानाय जाबाय गन्थंखौबो खालामो गुस्थिखौबो हट खालामो ब्रेस्टखौबो खालामो आरो मा सिख्लाफोरनियाव बिदि सार्जारि खालामनो हायाब्लाबो मा दिनैनि दिनाव सोरनियाबा थाफ्लि फिसा थायोना स्पनबो मोनो थाफ्लिबो गानग्रा आसरित शुटिंफोराव गानो गोबां मानसिफोरानो एक्ट्रेसफोरा इउज खालामो बिखायाव डुप्लिकेट ब्रेस्ट गानो माने आं डाइरेक्ट बुंबाय गासैबो मिथिखागौ दिनैनि दिनाव डुप्लिकेट ब्रेस्ट खालामो एट्राक्शननि थाखाय मानसिनि गोसोखौ बोनो हानायनि थाखाय मा खालामो एक्ट्रेसफोरा बेफोर बुस्थुखौ इउज खालामो बेनिखायनो मा मानसिफोरा माने दा सासे एक्ट्रेस जानानै गांजेब जेबो गैथाराबा मा बेनि सायाव बारा मानसिफोरनि गोसोआ मा जानाय नङा बे एक्ट्रेसआ मा सोरनिबा गोसोखौ बोनो हायाबो जानो हागौ बेफोरबायदि बेनिखायनो मा होनो सोरबा सोरबा सासे सानैया सक गोनांफोरा मा खालामो दिनैनि दिनाव सार्जारि खालामनानै मानसिफोरनि गोसोखौ बोनो हानाय खालामो अब्लाथ' नायखागोन नंगौना नङा बे भिडिअ'आव जेबो नलेज गैयाबो जानो हागौ दा गुसुं गाननानै बिखाखौ देखायहां खालामनानै ओंखाम ओंख्रि संनायावलाय मा नलेज थानो नंगौना नङा गोदै गोदै बाथ्रा बुंनायावलाय मा नलेज थानो जेबोथ' थानाय नङा थेवब्लाबो मा बे भिडिअ'आव जोंखौ बोनो हानाय जोंनि गोसोखौ मायबा मोनसे खुसि खालामनो हानाय जों सेंग्राफोरखौल' नङा सोरबा जोंनि गिदिर बोरायखौबो बाय उन्दैखौबो सिख्लाफोरखौबो माने मायबा मोनसे बोनो हानाय थानायनि थाखायनो बैफोर भिडिअ'आ भिउ जायो बेनिखायनो आं सानो आं बेनिखायनो मोनसे ड्रेसजोंनो माने भिडिअ बानायो जायफोर फंबाय बा बिनानावमोननि थाखाय आंनि भिडिअ'आ गोनांथि आंनि भिडिअ'खौ नायनानै मायबा मोनसे सोलोंनो मोनबाय बिसोरो आंनि भिडिअ'खौ नायगोन 500 जनबाबो 1000 बाबो आं बेखौसो सानो जेबो एट्राक्शनानो गैया आरो जोंनि हिन्दीआव सासे इउटुबार दङ पेट्राटला गोसोमै मानसिया नोंसोर नुबाय खोमा बाहेर देशाव थाङै थाङै मा खालामो बेयो सिख्लाफोरखौ लानानै सिख्लाफोरजों लोङो सिख्लाखौ हटेलाव लाङो सिख्लाजों हटेलाव थानानै देखायो फुङाव सिखारनाय देखायो बिराद डेन्जार बेनिफ्राय बेनि भिडिअ'खौ नायनानै बेनि कमेन्ट बक्सआव मा होनो रायजोफोरा इन्डियानि मानसिफ्रा नोङो इन्डियानि नाम्बार 1 इउटुबार नों बायदि रावबो हाया नोङो जोङो इन्डियाआव एवार्ड दोनांगोन होननानै बुङो बेखौ माने सहज नङा सासे सिख्लाखौ लानानै उन्दुनानै थानाय उन्दुनानै रायलायनाय उन्दुनानै लोंलायनाय बेफोरबायदि भिडिअ देखायो बे ओरैबायदि डेन्जार मानसि बेनिफ्राय लाख भिउ बेनि भिडिअ'आ ओरैबायदि भिउ जायो मानो होनोब्ला सासे सिख्लाजों थादो
जेबो गैया भिडिअ जेबो गैया जास्ट सिख्लादो थादो लोंदो जादो बेरायदो बा हाग खामनाय खिन्थिदो मालाबा खाफालाव फुदुंलायनाय खिन्थिदो ओरैबायदि भिउ जायो मानो होनब्ला बेनि भिडिअआ माखासे मानसिफोरनि गोसोखौ बोनो हादो नाथाय गासैबो मानसिया नायजोबाबो जानो हागौ नाथाय भिउआ लाख लाख भिउ अब्ला नाया मानो दिनैनि दिनाव सोरबा सेंग्रा सिख्लाया बा हौवा हिन्जावा थाइलेन्डआव थांगोन बहाबा गवायाव थांगोन गवायाव थांनानै नों गवानि बायदि ड्रेस गाननानै हौवा हिन्जाव दै सिङाव दुगैनानै खिन्थिबा भिउआनो जाखागोन नंना नङा नाथाय बे भिडिअ जेबो गैया नाथाय बे थेवब्लाबो बे भिडिअआ भिउ जागोन मानो होनब्ला एट्राक्सन नंना नङा जोंनि गोसोखौ बोनो हादो जोंनि गोसोखौ माबा मोनसे खुसि खालामनो हादो खोमा बेनिखायनो भिउ जायो जों बेखौ दा बिसोरनिया बेफोरबायदि देखायनायनि थाखायसो भिउ जादों होननानै जों बुङा जाय जेरै देखायनानै भिउ जायै जादों नंना नङा बेजों जोंहा जेबो लोब्बा गैया जों सोरनिबा भिउ जानायखौ बुंनो गोनां जोंहा बेवहाय जेबो गैया माने गावबा गाव नाथाय आं नोंसोरनो बेखौसो बुंदो दिनैनि दिनाव माने सोरबा सोरबा सक गोनां सिख्लाफोरा बा हिन्जावफोरा बा आउट अफ काउन्ट्रिनि हिन्जावफोरा गोबां बानायो गावनि देहाखौ ब्रेस्टनिफ्राय लानानै गन्थंनिफ्राय लानानै खुगानिफ्राय लानानै थाफ्लिनिफ्राय लानानै जेल बायदि सोयो जेल बायदि सोनानै मा खालामो स्टाइल खालामो माने पार्मानेन्ट थायोनो जेबो साइड इफेक्ट जाया होनना बुङो थाफ्लियावनो सोयो आसरित हानानै सोयो आसरित आरो नाया मानो दिनैनि दिनाव स्टाइलनि थाखाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द